तामनि चिनी रामचंद्र घाट विधानसभा केंद्र खरगसा टप लेवल ऑफिसर आगे एडिशनल प्रिंसिपल ऑफिसर अमरदेव बाबूनो तीब्राम थाव मानखा आंगनो खुलनो आंनि खुलुमा ताई खाटा हम याsak सको तामनि देखाय बुसकांनि सालो चिनी रामचंद्र घाटनो तेबो बुबाग्रानि फाननो राग फाइनान बागे बुबाग्रानि अबगमानो थानचा फाइनान बागे बो तिनी फान दुई अरपनाय तिनी आं लेखेनो तंकबो जे चिनी गरम गोनां अमरदेव बाबू ताई तिनी 100 जन मतन गरम बाबू तिनोर जय फाइनान बागे जों पाइले हामबाया परे जों बनो रामचंद्र घाट जत लोको खाटा हम दुई जों बनो याsak सका बुसकांनि सालो तेबो गोबां बरफ सिनोर जय फाइनाय जों तेरे तेरे खायि जों बरनो जय ना हरनाय नरम मानथिनो अबरनो नुनाय हामबाय हामबाय हामबाया फारो जत रसलाइसे गां बुबाग्रानो आं आगे आसक दिन कबमा डिपार्टमेंट डिपार्टमेंट हिसाबै काम खाई फाइका हिंगाय ताबो हाबायाकाक मान परे आं आनुष्ठानिक भावे तिनी तीब्राम थाव जॉइन खाइका आं खा खायो आने ओ सामुं बसांगो तीब्राम था पार्टी नो करा खाइदानि सामुं चुगाना हामबाय जाबाय